हेलो फ्रेंड्स, वेलकाम बेक टू माय चेनेल। नोंथांमोना गोदानबा आंनि बे चेनेलाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनावबो थुनानै हो आरो लोगोफोरनोबो बे भिडिअखौ शेयार खालाम। लोगोसे बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम माबायदि जादों। 1 नम्बराव दङ दिनैनि ब्रेकिं निउसआ भारतबर्षआवनो लकडाउननि सिमाखौ 3 एप्रिलसिम बारायबाय। मैयायै मोनसे भिडिअ कनफारेन्स जादोंमोन भारतबर्षनि गासै चिफ मिनिस्टारफोरखौ लानानै। बेहाय गुबुन गुबुन रायजोनि चिफ मिनिस्टारफोरा लकडाउननि सिमाखौ बारायनो थिनदों आरो लकडाउन बारायबासो मा जागोन ना कर'ना भाइरासखौ फोजोबस्रांनो हागोन। बेनो मोनसे जोंनि भारतबर्षनि गेदेरसिन थांखि। बेनिखायनो लकडाउननि सिमाखौ 3 एप्रिलसिम बारायबाय आरो जोंनि आसामाव बारायगोन बेखौ आरो बारायबायानो होनजायो। 2 नम्बराव दङ दिनै आसामनि केबिनेटआव सावरायगोन चिफ मिनिस्टार अफ इन्डियाबो थागोन बेहाय। चिफ मिनिस्टार अफ आसाम सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो थागोन आरो बेहाय सावरायगोन जोंनि लकडाउन बारायनायाव मा गोदान आयेन जागोन 14 एप्रिलनिफ्राय बेखौ दा 10:55 सावरायगोन। बेहाय गोदान मा आयेन जागोन बेयो ओंखारबाथाय आं नोंथांमोननो खोन्थागोन। 3 नम्बराव दङ जोंनि भारत हादराव गासै कर'ना बेरामि पजिटिभ मोननायफोरा बेसेबां 8,446 जाबाय। बेयो लेटेस्ट आपडेट आरो गासै भारतबर्षआव बेसेबां 288 थैबाय आरो 969 मोजां जाबाय। आसामाव बेनिनो जोंनि आसाम हादराव आसाम रायजोआव मा जादों बेनिनो बेसेबां मोनदों 28 कर'ना बेरामि पजिटिभ मोननाय जादों आरो सासे थैबाय, दाख्लै थैदों। बेनिफ्राय जोंनि आसामाव दा साननैसो बारायथ'वाखै। जोंनि आसामाव दासिमबो 28ल' जानानै दङ। बेखौ खमायहोनो थाखाय मा खालामनांगोन, गावबागावनो एसे केयारफुल थानांगोन आरो न'निफ्राय ओंखारबाबो मास्कफोरखौ गाननानैसो ओंखारनांगोन आरो जाहाथा गोदान मानसिफोरखौ नों हेन्डसेक लालाबायनो नाङा, गोबालाबायनो नाङा आरो गुबुन हारिफोरखौथ' फोथायथारनो नाङा, मानोना बिसोरबा बबेनिफ्राय फैदों आरो बांसिन स्पेसियेलिथ' मुस्लिमफोरखौ फोथायनो नाङा। बिसोर निजामुद्दिनाव थांदोंमोन आरो बिसोरनि फेमिलिफोराथ' कर'ना पजिटिभ जाबायानो खोमा, सोरबा 14 डेजनि उनाव फात्ता मोनो बेखौ। दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै। थेंक्स फर वाचिं।